এবাৰ সমাজত পৰিৱেশন কৰিব ভাইটি ডাঙৰ বসুমতাৰী আৰু খুব দুখৰ বিষয় যে ভাইটি ডাঙৰ বসুমতাৰীয়ে নিজৰ দৃষ্টিশক্তি হেৰাই পেলাইছে আৰু খুব কম বয়সৰ পৰাই তেওঁ সংগীত চৰ্চা কৰি আহিছে আৰু বিভিন্ন মঞ্চত তেওঁ গীত পৰিৱেশন কৰি আহিছে আৰু তেখেতে যাহাতে আহি থকা সময়বোৰত তেনেকৈ সংগীত চৰ্চা অব্যাহত ৰাখি আমি কামনা কৰিছোঁ फंबाय दावहारु बसुमतारीखौ बिथांनि मेथाइखौ रोजाबनो थाखाय गुरै खावलायहरबाय। हेलो खुलुमबाय आंनि मुङा दावहारु बसुमतारी दिनैनि बे बाथौ थानसालि गायसननाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय दाब दाब गामिनि आलासि बिथांमोन आइ आफा आदै मादै बिदा फंबाय बिनानावफोर आं दिनै दोंसे मेथाइ खननायदों बे मेथाइयानो जाहैबाय दहायनिफ्राय खनबोगासिनो दङ गोबां मानसियानो आलायअरन आंबो बेखौनो खननो होनना सानदों माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा हो एकटु अलपमान बाहेर इको Oh